media house no lamsogo tini jini kaisa kau saklemong ke omose jong tisa films ni bukak tei kaisa kobrok feature film release khaina thangi tongo o phainai 30 December ओंखाय ओ फिल्म रिलीज खायथानि जत कौब्रक तो केना हमजानाय रनो फाइना बागै खाबे खुबै लामसगो ता हमला चिन फिल्म बु लामसगो नो अमो कायसा एंटी ड्रग्स नि कन्सेप्शन ड्रग्स जानाय रनो गोबांमा आमचाय रो संनगो लुखर बुओ तोगो बा रमो फियाबा चिन मुति बाबनो बर बुचाया जायानो फियाबा बरनो जे साप्लाय दिनाय आबो जे बुथामा जे यारुम याफां बरनो रमनानि भाइके रमय मांके जाबरनो सरमना ना आमो हाय मोटिभ नति खायजाक माने अ मुभि ताबो स्क्रिप्ट सुइनाय दंगो अ फिल्मनो एक्टर हंजा बदाव रिप्रेजेंट पे लामा फाइदं ब सफायनाय राजेन देबर्मा ओंखाय ब अ गल्पनो ब स्नामखा अ कथमानो ओंखाय आरो आंनो डाइरेक्ट खायखा गताय जिनि आरो एक्टर दंगो मनोज ओंखाय नरेसा नि गसिनि बायो ओंखाय ताय राजेंद्र आरो ताय खरब नै कदाल एक्टर तो माने बर खरब नै राजेंद्र ओंखाय ताय नरनि जतन सिनिजाक जिनि पिनाकी बनो तुलुं तुलुं गालखौ सिनिजागो ओंखाय बबो आरो एक्ट्रेस दङ लामा फाइ दङ ताय स्राब सावा सफायनाय बर तखनो जों जरा कम मन बागै सेंगे रिखा ओंखाय अ फिल्मनो प्रड्यूस खायखा यां याग्रा दङ अ फिल्मो बिलेन बुंजाक ब सैत्य ओंखाय बनो सुवांके सिनियो ताबो लाइफ थांनाय जिनि तिब्रासा मुभि ब सुवां हुना आरो मुं अर ब सुवां न मुं बिन मुं सुवां न थांसिनाय मात्रगो डाइरेक्टर सुवां याफिया प्रोड्यूसर सुवां याफिया बा प्रोड्यूसर का हम सो नों थाइनै सारि संगे सासिनाय जा सोना ना यावले साराय नताबो कम फेग्रा खाइ दं आबनो सिनि ताकक डाइरेक्टर साइकना रखा हेपन आं साइस्टेन साइकना रोना नादि जों जानो रनो जे ड्रग्स जानो रनो जों बुइ नै जों बनो चुगिया जों उ जे मेन यारन या खालाम जों बनो सो रमिनाय सिनि नाय मथनि थानि या खालाम के जों अबनो न तीनै अबनो फिल्म न तीनै जों माने फिल्म खायजाका ओंखाय साना थाङा ओंखाय गोमा दङ फिया सालिया आं चिनि बिवास लुग्रनो आं कयना बुजुङो प्लिज जोङो सापर्ट खायदि जत आर्टिस्ट दङ रंबो सापर्ट खायदि ओंखाय आं आसुनो कयना बुजुङो नेभिदि बेलेगनो हामाय सानथा कक मा सारांगे कक पायास ओंखाय आतानो काय संसो ताबक सुजरानि नि ककबरक फिल्म कायबिसक टकेस नाम जाखा ओंखाना कबिनि अबिसि न कायब्रे तेल सालिया अबिसि कायब्रे काना होय रिलीज मदे ओसा कायसे कायथाम कायब्रे ओंखाय ता फाइनै बिसिरगौ ते कायबिसक टारगेट दक फाइनै बिसिगो तो दङ बिनिनो दङ कायनि कायथाम दङ लामसब्र सरि मोखां दङ गोमा दङ आच्छा दा नरो ड्रग्स तो बेसिकली नरो फिल्म खायनो जायतो खाना ओके ड्रग्स ता मुहिन आबनो आजागो नरो मोटामोटी फोकास तो नाय ड्रग्स ता मुहिन माने ड्रग्स ता मुहिन आबो तो जों एक्सप्लेन खालाम थांलिया फियाबा जे मानै चावै दफानि थिनांनि चेरेरो डेस्ट्रयिं दङ आमानै जे आ फेक खांखाय आबो बिनि डेस्टिनेशन थिनानि सिमिन डेस्टिनेशन आबो केबा तयार का फेकना माने जायफोनो किसा बिनि हेल्थ खामयाव मानो फियाबा अ ड्रग्स गेतेबो दको थिनानि जे नों 60 जराफोनो टिके खा 70 जराफोनो टिके खा आबो तो मतान यागस दंगो फियाबा आबो जे जरानो शॉर्टकाट खायतलां माने आ लामानो जों मुथागि दे माननो अमनि बिसिंतै आबनो कंट्रोल खायनानि आबनो चिनि जाय दं आबनो ता नरके अ फिल्मनि बाजेट बेसे फिल्मनि बाजेट आस बिसिबां या जों 6 लाख
producer na kam. location